नालाय कर'ना भाइरासनि थाखाय जेरावबो ओंखारनो हायाखै बिथांमोना हाजिरा मुजिरा मावनानै जायो सानसेयावहाय हाजिरा मावाब्ला बोथिसे ओंखाम गैया बिनि थाखायनो बिथांमोनखौ अननानैहाय आं दिनै गावनि पकेटनि फैसाजों खरसा लाबोनानै फैदों नै दानिया हैसिगोन ओइ आमाय नै कर'ना भाइरासनि थाखाय आं नोंसोर जाग्रा मुवा बेसाद फैदों आमाय दा दङ माखासेखौ दंबावो नै सामब्राम दं संख्रि दं ओमफ्राय बुस्थु माखासेखौ सोनानै दोनदो जाबाय